जेबो राहा गैया आंहा नाथाय आं दुखुथिया रावनिफ्रायबो सहाय मोना बेनिखायनो आइ आफानिसिम आं सहाय लुबैदों गसाइखौनो अननानै सोरबाफोर अननानै हरनोब्ला आं बिराद गोसोआ गोजोन मोनगौ फिसाखौ दाहायनो थाखाय इसोरनि महिमाखौ सोर मा आरो सोर माब्ला मा जागोन रावबो बुंस' हाया मोनदांस' हाया बेबादिनो दिनै दुखुथिया थरायना सहिमा मुसाहारिया गुवाहाटीयाव थानाय भुबनेश्वर बरुवा केन्सार इन्स्टिटिउटआव गोब्राब हारानि केन्सार बेरामजों जुजिनांगासिनो दं चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल देंगलगुरि गामिनि थागिबि मानुलाल मुसाहारिनि फिसाजो गोजौसिन फरायसालियाव फरायबाय थानाय थरायना सहिमा मुसाहारिया गोब्राब हारानि केन्सार बेरामाव गोग्लैना भुगिनांनानै दं दा गोजौ एबा मोजां फाहामथाय लानो नखरनि हालोदा मोजां नङैलाय नखरनि सुबुंफोरा सरकारनिसिम आरो सुबुं अनफावरि रायजो राजानिसिम दुखुयै राङारि अनसुंथाइ हांख्रायदों बेनिखायनो सुबुं अनफावरि नोंथांमोनहा दुखुथिया सहिमा मुसाहारिनि जिउखौ बासायनो नैबे गाहायाव होनाय बिब' सानसुलि नार्जारिनि बेंक एकाउन्ट नाम्बाराव राङारि अनसुंथाइखौ हरनो हागोन एकाउन्ट नं 31494978449 IFSC कड SBIN 00077171 थोंजों रायलायहरनो गोसोबा एबा खौरां लाहरनोबा नैबे 801120425 नम्बराव कलबो खालामनो हागोन आं रायजो राजानिसिम खावलायनो लुबैदों आंनि फिसाजोआ बेबायदि केन्सार हस्पिटालाव दङ थाखा फैसा एसे एनै इदि जगार खालामनानै लाबोदोंमोन आंनि बियानैफ्रा बा न'आवबो एसे जा दङ बेखौ जगार खालामनानै लाबोदोंमोन नाथाय दा जोबस्रांबाय आंनि फिसाजोखौ आं बोरै दाहायबावनो आं बिराद दुखु नांबाय आरो बोरै लांफिनबावनो बिराद गोब्राब जानानै दंसै बेनिखायनो आंनि फिसाजोखौ अनोब्ला रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ हरनोब्ला आं बिराद गोजोनगौ बेखौ दाहायनो आरो बियो फरायफुगासिनो दङ बियो फरायनोबो बिराद गोसो दङ हामोब्ला बियो फरायफिननो हागोन बेनिखायनो रायजो राजाफ्रा गरसे गरनै अननानै अनसुंथाइ हरनोब्ला आं बिराद मोजां मोनगौ इसोराबो नोंसिनो आशीर्बाद होथों आं बेखौनो खावलायो रायजो राजानिसिम दा आंनि फिसाजोआ न'आव थाङा होनदों आंखौ न'आव थाङोब्ला आंखौ मा खालामहैनाय आं बेयावनो थागोन आंखौ दाहायनांगौ होननानै आं थांनांगौ होननानै बियो बुंगासिनो दङ बेनिखायनो आं बिराद दुखु आं माजों मा खालामबावनाय जेबो राहा गैया आंहा नाथाय आं दुखुथिया रावनिफ्रायबो सहाय मोना बेनिखायनो आइ आफानिसिम आं सहाय लुबैदों गसाइखौनो अननानै सोरबाफोर अननानै हरनोब्ला आं बिराद गोसोआ गोजोन मोनगौ फिसाखौ दाहायनो थाखाय आं सार प्रमदनिसिम आं गोसो जादों आं गोसोखांबाय थायो सार प्रमदना अननानैहाय एसे अनसुंथाइ हरब्ला आं बिराद गोसोआव गोजोननाय मोनगौ आं फिसाखौ दाहायनोहाय आं खावलायो प्रमद सार नोङो आंनो एसे फैसा हरनोला आंनि फिसाजोखौ आं मोजां खालामफिननो हागोन आं आखाइ खबजबनानै खुलुमो आं गुरै गोसोजों खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंनो सानो जे बे आनैया जाहैबाय आंनि बाबानि बिनानाव असे आरो जाय गथ' आंनि बिनानाव बियो बिनिनो फिसाजो बियो थांनाय बोसोरनिफ्रायनो डिसेम्बर मासफोरनिफ्रायनो बेबायदि सानाया जानानैहाय बारानिफ्राय बारा जालांदों नाथाय थाखा फैसा गैयिनि थाखायहाय बिसोरो जेब्ला बे गाराया जादोंमोन बेखौ फाहामनो माने चान्सखौ मोनाखैमोन मा होनो खाबुखौ मोनाखैमोन नाथाय जेब्ला बारा जालाङो अब्ला मोनसे गोसोआव गिनाय फैनानै जेब्ला डक्टरनोहाय दिन्थियो अब्ला बेखौहाय मिथिनो मोन्दों जे बियो बन केन्सार जाबाय ओमफ्राय बिनिखायनो जोङो सिगांहाय थांनाय समाव आनैमोनखौ थांनानै एसे साला हैदोंमोन बिदि खालामदो गुवाहाटीयावहाय बा माबा मोनसे मोजां हस्पिटालावहाय लांनानैहाय बेबस्था खालामनानै लांदो होननानै बिसोरो खनसे लानानै फैदोंमोन आगस्ट मासावहाय नाथाय बेयाव 6 दिन बिसोर थाफैदों
अनलि 6 दिन थानायाव बिसोरनि गासैबो थाखा फैसाफ्रा जोबस्रांदों। दा बेनिखायनो बिसोरो उल्थायैहाय लांफिननाय जादों आरो बिसोरो एसेबां मानि गोरों गोराबो नङा। मानो होनोब्ला एसे गोरों गोरा नङाब्ला बे हस्पिटालावहाय सोलिनायाबो जेनेबा जोबोरैनो गोब्राब। ओमफ्राय जेनेबा आंबो गुबुनावसो दंमोन, गुबुनावसो खामानि मावो, न'आव थानाय जाया। नाथाय आङो मास मोनथामनि उनाव बिसोर आगस्टआवहाय लाबोदोंमोन, आगस्टआवनो बिसोर लांफिनदों आरो। ओमफ्राय आगस्टनिफ्राय लांफिननानै मास मोनथाम बिसोर न'आव दोनहैदों। दा बिदिनो गथ'आ बिराद बारा जालांबाय, आथिङा बुनाया बुलांबाय आरोना, हान्थुआवमोन, हान्थुनिफ्राय दा फेन्दासिम मोनहैबायानो, फ्राय जानजिसिमानो मोनहैसिगोन बुनानैहाय। ओमफ्राय गथ'आ बिदिनो बिराद खस्थ'यैहाय गाबबाय थादोंमोन आरो जों नायनायावहाय। दा बेनिखायनो जों बेखौहाय बिनि गाबनाय दुखुखौहाय सहायनो हायियावहाय जानो हागौ माबा मोनसे हामबायबायगोन खोमा साननानैहाय जोङो लास्ट ट्राइ खालामगोन होननानैहाय बे गथ'खौहाय एसे जोंनि थ्रुयैबो जोंनावहाय जा एसे थाखा फैसा दङ आरो आदैमोनाव माबा मोनसे मोसौ मासे बा नङाबा दंफांफोर फाननानैहाय बे गथ'खौ फिन जोङो लाबोफिननाय जादों। लाबोफिननानैहाय जोङो समबारखालि जोङो लाबोदोंमोन। ओमफ्राय दा नै सप्तासेयानो जोंना जानोसै। ओमफ्राय जोंहा जा बे सप्तासेनि गेजेराव गैयाबाबो 50,000 जोंना थांजेनखाबाय। दा जोंनाव बे अनलि 50,000ल' दङमोन फानलु फानला माबा माबि खालामनानैहाय। दा नाथाय बे 50,000आबो जोंना दा थाइसेबो गैला आखाइयावहाय। ओरैहाय नै डेलि जोंना सानसेयाव गैयाबाबो मुलि बाहायनाय, ब्लाड होनायावहाय, थै होनायावहाय बेबायदिनो टटेलि 5,000आ सानसेयाव थांबाय थायो आरो। नाथाय जोंनि न'खराबो आंबो इसिबां जेनेबा खामायग्रा नङा।